खुलुमबाय BSU आरो BoNSUनि जि फ्रि सामार कोचिं क्लास होगासिनो दङ बिथांमोना। स' बिथांमोननि फ्रि सामार कोचिं क्लासनि सायाव माखासे मानि बेफ्रुसार बिबुंथि होनायखौ नुनो मोनदों एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि बा दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादनि लोगो गाहाय नेहाथारि बिथां दिनेश ब्रह्म गेदेमा सारा। स' बिथां सारा मा बिबुंथि लाखिदों बा मा बाथ्रा बुंदों बेखौ जों एसे उनाव होनो थांगासिनो दङ। बेनि सिगांनो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बुब्लियाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिदों। स' नोंथांमोन साफ्रोमबो अननानै भिडिअखौ फुल नायजोब बेनि उनाव कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव आरो भिडिअखौ जेसेबां हायो एसेबांनि शेयार खालामनानै हो जाहाथे साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रानो बे भिडिअखौ नुसारो बा नुनो हायो। स' एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि बा दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि मिरु आफादनि बिथां गेदेमा दिनेश ब्रह्म सारनि खुगानिफ्रायनो फैदो जों आबुङै मिथिनानै लादिनि। 2022 मायथाइयाव जों नुदों सोलोंथायाव मोनसे जावरिखांनाय फैदों नामा, आं बेखौ सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै आं नुदों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाव जोङो गोलोम बोथोराव बेसेन नाङै फोरोंथाइ जों जाय होयो फरायसाफोरनो, स्पेसियेलि जोङो 9-10 नि बर' बिजोंनि फरायसाफोरनो जों होयो। बे जों बेसेबां गोबावनिफ्रायनो जों लाबोबाय थादों, नाथाय जेब्लाय जों गोदानै नुदों 2022 मायथाइयाव BoNSUआनो होन BSUआनो होन बिथांमोनाबो बे मोनसे बेबस्था खालामदों। आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै सासे मावथि हिसाबै आं बिथांमोनखौ साबायखर बावहरदों। नाथाय जोंनाव मोनसे कुइसन सोमजिदों, मोनसे सोंथि सोमजिदों, जेब्ला सरकाराव थानाय जायफोर विंसफोर दङ BSU बिथांमोना जे कचिंनि बेबस्था खालामदों, आंहा मोनसे सोंथि फैदों आरो जेनेबा जोंनि सोलोंथाइ बेबस्थायाव माबा मोनसे गेना गोरोन्थि थालांदों नामा, जायनि थाखाय दिनै बिथांमोना BSUआव फैनानै कचिं होनांगौ जाखो। बे मोनसे सर्ट टार्मसो, आरो सर्ट टार्मनि गेजेरजों जोङो बर' बिजोंनि सोलोंथाइनि जि जेंना बेखौ जों माब्लाबाबो सुस्रांजोबनो हाया। जों लं टार्म मिजार लानांगोन। लं टार्म मिजार लानांब्ला जोङो मा, जायफोर दाबो आथिखालाव बर' बिजोंनि फरायसालिफोरा सरकारि जायाखै जों बेखौ सरकारि खालामनांगोन। आरो बिटिआर सुक्तिनि 6.3 दफायाव रोखायै लिरनाय दङ जे जायफोर बर' बिजोंनि स्कुलफोर दङ बिटिआर एरियायाव आरो BKWC एरियायाव बैफोर ओनसोलनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ सरकारि खालामनांगौ। आरो सरकारि खालामाब्ला जोंनि जि फरायसाफोरनि सोलोंथाइनि हार बेखौ जों माब्लाबा बांहोनो हाया। थि समाव जों लेखा मोना, फरायसालि जागायनायनि 5-6 दाननि उनावसो बर' बिजोंनि फरायसाफोरा मा फराय बिजाबखौ मोनो। बै फराय बिजाबफोरखौ जों थि समाव बिथांमोननो होनो हानांगोन। आरो जायफोर सरकारि फरायसालिफोर दङ बर' बिजोंनि, दाबो सिंगोल टिचारजों गोबां फरायसालिफ्रा सासेल' फोरोंगिरिजों मा खालामदों, फोरोंथाइ होबाय थादों। दा बेफोरबायदि थासारिया थायोब्ला जों माब्लाबाबो बर' बिजोंनि फरायसाफोरनि जों मोजां रिजाल्टखौ जों माब्लाबा मोननो हानाय नङा। ओंखायनो बे समाव आङो BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायदों, नोंथाङा थाबैनो LP आरो UP फरायसालिनि थाखाय जि फोरोंगिरिफोरनि थिसनथाइ बेखौ नोंथाङा होनो नांगौ। आरो थि समाव बर' बिजोंनि जि फरा बिजाब बेखौ मोनहोनायनि थाखाय नोंथाङा बेखौ बेबस्था खालामनांगौ। आरो बेफोर बेबस्थाया थिग जायोब्लानो जों फैबाय थानाय समाव बर' बिजोंनि जेंनाखौ जों सुस्रांनो हागोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे फोथायनाय दङ।